खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों बे खन्थाइनि मुङा जाबाय हेबिटेटास दानिया जों जागायलांसिगोन दिनै 5 सेप्तेम्बर बेखौनो बुङो फोरोंगिरिनि सान आरोखि फरायनानै जों साननो हनो गोहो थायो बुजियो जों फरायनानै मान सनमान मोनो जों दा जेखिनि रोंदों बेनो जाहैबाय जाय फोरोंगिरि फोरोंदों बिनि थाखायसो दिनै रोंगौथि जादों सनमान खालामनांगौ अरायबो जों फोरोंगिरिखौ हाजासे साबायखर होबाबो हाख'नो हायाखैना फोरोंगिरिफोरा बेसेबां जोंनि थाखाय खालामबोदों एसेनोसै गोजोन्थों